Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव राष्ट्रीय प'षान माह हाबाफारिया थांनाय 1 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिम जानानै थांदोंमोनब्लाबो दिनै क'क्राझार सहरनि बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम हाबाफारिजों राष्ट्रीय प'षान माह फोजोबनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका, बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि CSD मणिदीपा सयकिया बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि जानाय लोंनाय मैगं थाइगं दिन्थिफुंनाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु मोसानाय हाबाफारि बानजायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया बर'नि ओंख्रिफोर जेरै अनला, नारजि, सबाय, साम' बायदि बायदि ओंख्रि आरो लारु फिथा सिथाव जादों। बारग' MLA इमानुएल मोसाहारिया मैया 58 नं तामुलपुर बियाबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनायखौ लानानै मन्त्रि रन्जित कुमार दासआ बुङो दि दोलोनि नेमखान्थिखौ मानिनानै बिथाङा बिजाथिलाइखौ बोखांना लायोब्ला बिथांनि थाखाय मोजां जागोन होनना खावलायो। लोगोसे बावैसो सान सिगां BPF दोलोआ BJP दोलोजों लोगो जाबाय होनना हाग्रामा महिलारिया फोरमायनाया नंखाय। BJP, UPPL, AGP मोनथाम दोलोजों लोगो दंखायो। बेवहाय सोरबा गुबुना मा बुंबाय थायो जोंहा जेबो बुंनांगौ गैया होनना। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि आबकारि बिफाननि लेङाइ दिंगिरि मन्टु कलितानि दैदेननायाव दिनै फुंनि 4 रिंगायाव 185 लिटारनिबो गोबां लकेल जौ हमनो हादों। आबकारि बिफाननि लेङाइ दिंगिरि मन्टु कलिताया फोरमायनाय बादिब्ला दिनै फुङाव 15 नं राजा लामानि गेजेरजों लाबोबाय थानाय 185 लिटारनिबो गोबां लकेल जौजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ समबारु बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। बेफोर जौखौ बारसला ओनसोलनि नोलोबारि गामिनिफ्राय लाबोनाय जादों होननानै फोरमायदों। फैगौ आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि महरै सन्दि बसुमतारीया दिनै महकुमा बेंगिरिनो गावनि बिजाथिलाइखौ गथायो। गुबुन फारसेथिं 28 नं गसाइगाव बियाबाव मोनसे समनि NDFBनि दैदेनगिरि नर' उरुफे बारमोदाइ बसुमतारीया उदां बिजाथि महरै बिजाथिलाइखौ गथायबाय। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरा उदां बिजाथि महरै गसंनो थिनबाय थादोंमोन। बेखायनो गसंनाय जाबाय आरो रायजो राजाफोरा गोबां भटनि फारागथियाव देरहाहोनो समायखिरा होदों होनना बुंथियो नर' उरुफे बारमोदाइ बसुमतारीया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।